गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। नैबे समाव जोङो दावगाहारिबो आफादा आंनि न'से आंगोनि बिगुमै महेन्द्र बसुमतारिनि न'खराव दिनै जेरै मिथिंगाया सोमखोर जाबोनो हमनायजों लोगोसे गोदान बोसोरनि अननायाव दिनै जों बर' हारिया दिनै सिजौ फुजिग्रा हिसाबै एबा आफा बोराइ बाथौ अबंगसाइखौ अनसायनानै दिनै आफा बोराइ अबंगसाइनि जि थान बे थानखौ दिनै जोङो मोजाङै खोब साखोन सिखोनै लिरनानै दिनै बेयाव जोङो गोजाम दावथु बिखाखौ बोखारनानै गोदानै हेबफिननो नागिरदों। जाय गोहोमानि अननायावनो दिनै 18 जरा गुरुफोरनि जोनोम जानाय एबा जादों। बेनिखायनो आफा अबंगसायानो बुहुमनि जेसेबां थानाय मानि सुबुं माहारि गासैनिबो दैदेनगिरि, बेनो खांग्रा बाग्रा फोथांग्रा फोथैग्रा नङा होमब्ला, सोरगोआव जायगा होग्रा। दिनै जोङो बे नोजोरखौ बोनानै गोदान बोसोरनि मिथिंगा समायसारनायजों लोगोसे दाउमा दाउसा गासैबो जरा जुलिनि देंखोजों मुहिहाबनायजों लोगोसे दिनै जोङो बैसागु फोरबोनि बे दावथु बिखा हेबनाय हाबाफारिखौ दावगा हारिमु आफादनि जानानै गुमैनि हांख्रायनायाव एबा गुमैनि रायजो राजाफ्रा हांख्रायनायाव जोङो दिनै बेयाव मदद होफैदों। बेखौनो खावलायहरगोन गासैबो जोंनि बुहुमाव थानाय बर' फिसाफोर एबा गुबुन हारियाव थांनाय बर' फिसाफोर, नोंथांफोराबो गावनि न'नि सिथ्लायाव सानजा खनायाव आफा इसोर बोराइ बाथौखौ 18 जरा खामिजों हेबनानै बेंनानै लाखियोब्ला थारैनो अबंगसाइनि फोन मोनो होननाय खोथाखौ जोङो दिनै फोरमायनांगोन। आसा खालामदों रायजोफोर जाय न'खराव दासिमबो सिजौ गायना लायाखै, जाय बाथौ हारिनि नामखौल' लाबाय थादों, बिथांमोनाबो आंनि मथेब्ला, आंनि बेक्ति साननाय मथेब्ला बिथांमोनाबो आफा इसोर बोराइ बाथौखौ जायगा होनांगौ। मानो होनोब्ला बेनो दैदेनग्रा, बेनो खांग्रा, बेनो फोजोबस्रांग्रा, बेनो फोथैग्रा, बेनो सोरगोआव जायगा होग्रा। बेखौनो आसा खालामहरदों। नोंथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायदोंब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालाम, लोगोसे कमेन्ट खालाम। जेरै जोङो बैसागुखौ रंजा बाजा मोसाबाय, नाथाय जोङो बे मोनसे गोरोन्थिखौ दा मावलां जे आंनि सिथ्लायाव दिनै मोसाफैबाय रायजोआ, दिनै आंहा सिजौआनो गैया, माबे थानाव आङो हराय होगोन मोसाखावरि गामिनि रायजो राजाफोरनो, बेखौ नोजोरबो नोंथांमोना। आरो लोगोसे हायोब्ला बेदर फिसा नङा, हायोब्ला नोंथांमोना साजोंब्लाबो बे आफा अबंगसाइनि नेरसोन सोरजि सिजौमाखौ गायनानै लायोब्ला आंनि फारसेनिफ्राय जोबोद गोजोननाय थागौमोन। दिनै रायजो राजाफोर, बोथोरा थाङो हालो दैलो, बैसोआ थाङो खोन्दो खोन्दो। बेनिखायनो जों दावगा हारिमु आफादनिफ्राय आंल' सासे सेंग्रा दंबावो। गासैबो जरा जुलि जाजोब्बाय, बयनिबो न'खराव सिजौ दं, आंनियावबो दङ। नाथाय आं दासिमबो जुलि लायाखैब्लाबो माखासे जोंनि जि बाथौ धोरोमनि नियम खान्थि, माखासे हानायमानि आं सोलोंनो नाजाबाय थादों। माखासे बर' बोराइनि रावाव दं रोङिखौ सोलों होननाय। आं आसा खालामो जायबा जरा जुलि जानानै सानै साथाम गथ'नि बिफा एबा बिमा जाबाय, बिथांमोनाबो न'खराव आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो सोलोंदो, फुजिदो। नोंनि फंसे गोदै रावावनो जाहाथे बयबो गामिनि मानसिया नोंखौ अनसायो। नाथाय नों जुदि आखला गाज्रिबा नोंनि फंसे रावानो नोंनि गासैबो समस्त्र गामि समाजखौनो गाज्रि खालामो, गुबुंले खालामो। बेनिखायनो आं सानगोन जाय जोंनि बर' हारिनि बाथौ सिबियारि बिथांमोना फिसाफ्रा जुदि सानसे अबेबा दानफोराव मंगलबार दिना जुदि फरायसालि गैया, अब्ला न'खरनिफ्रायनो गान-जोम गानहोनानै गथ'फोरखौ थानसालियाव जाहाथे लाबोयो, दसे सम आफा इसोरनो सम होयो। मानो होनोब्ला धोरोमजों थायोब्लासो माखासे आब्रुथिया थायो, धोरोम गैयाबा आब्रुथि गैया जायो। लोगोफोर, बेखिनियानो। नै बोथोरा सोलायनाय लोगो लोगो सोमलि बिबाराबो माबायदि बेरफुंदों, बेनिखायनो आसा खालामहरो आफा इसोर अबंलावरिनिसिम जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ बे भिडिअनि गेजेरजों बयनि न'खरावबो सुख सान्थि लाबोनो हाथों।